दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों जागायजेनबाय हारिमु आरो दोरोङारिजों सोमोन्दो गोनां गुथि बावखुंग्रि फोरबोआ। खुलुमबाय, बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारि। बिटिआर सरकारनि दावबाय हारिमु आरो गेलेमु बिफाननि जुथाइ बानजायनायाव रंजालि बैसागु फोरबोनि लोब्बायै 12, 13 आरो 14 एप्रिल अक्ट'खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे बावखुंग्रि फोरबोखौ दिनै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दिनै गिबि सानखालि बे बावखुंग्रि फोरबो फालिनायनि लोब्बायै लाफानाय हाबाफारि बायदियै दोरोङारि गेलेमु बादायलायनाय, खमलायनाय, दावला सौलायनाय आरो माराथन खारनाय बादायलायनायखौबो बेखेवनाय जायो। खमलायनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि गेलेमु आरो हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। दिनै बेखेवजेननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बावखुंग्रि फोरबोनि बागै मा बुंदों मिथिना लानि। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै बावखुंग्रि फोरबोखौ खुंनो आखायाव लादों। दा जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय टुरिज्म डिपार्टमेन्ट, कालचारेल डिपार्टमेन्ट, स्पर्ट्स डिपार्टमेन्ट बयबो एबार अर्गेनाइज भाबे बे प्रग्रामखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। बावखुंग्रि जि फोरबो बेहा जोबोद मोनसे सिगनिफिकेन्स दङ, मोनसे गोनांथि दङ, बेखौ लानानै बयबो बुजियो। दा बैसागोजों सोमोन्दो लानानै बे फोरबोखौ खुंनाय जायो। दा नंखायनो बैसागोआ जिहेतु जोंनि माहारिनि फोरबो, बे फोरबोजों सोमोन्दो लानानै खुंनाय बावखुंग्रि फोरबोआ जेरैबो फारसेनिफ्राय जाफुंसार जायो। बिनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाखौ जोङो सरकारा मदद होदों। गासैबो बिथिंनिफ्राय जों मदद होनो थाखाय फैदों आरो नैबे बोसोरनि उनाव नेक्स्ट बोसोरनि थाखाय जोङो माखासे इनफ्रास्ट्राक्चार इयाव डेभेलप खालामनो नागिरदों, जाहाथे बेवहाय फैनाय सुबुंफ्रा मोजाङैनो बे फोरबोआव बाहागो लानो हायो। आरो बे फोरबो नङाब्लाबो बे जोंनि जि गोथार बावखुंग्रि हाजो, बेवहाय गाखोनो फैग्रा मानसिफ्रा एबा बे ओनसोलखौ नायनो फैग्रा मानसिफ्रा जाहाथे मोजाङै जिरायनो हायो। बायदिसिना जिरायसालि, लोंग्रा दै, बे बेबस्थाफोरखौ जोङो सरकारनिफ्राय बानायनानै होनो सानदों। बे बर' माहारिनि जोंनि हारिमुजों लोगोसे बे ओनसोलाव रायजो जानाय गार' आरो बिभिन्न गोरखा बिभिन्न जनगोष्ठीफोर दङ। बे माहारिफोरनि हारिमुफोरखौबो बेयाव दिन्थिफुंनानै बिथांमोनजों जोंजों मोनसे मोजां सोमोन्दो दानानै इयुनाव जोंनि रायजो जानाया जाहाथे मोजां जायो, बे हाबाफारिखौ लानो नागिरदों। आरो आं बेखौल' खावलायदों जे इनडिसिप्लिन जानो नाङा। मालाबा जोंनि फोरबोफ्राव बायदिसिना जौ थौ लोंनानै एसे इनडिसिप्लिन जानो नागिरो। फोरबोखौ मोजां खुंनांगौ आरो बिनिफ्राय ओनसोलनि रायजो राजाफ्रा लाबखौ लानांगौ। बेवहाय रोजा रोजा लाख लाख सुबुंफोर फैगोन, सोरबा दै लोंगोन, सोरबा बायदिसिना मुवा बेसादफोर बायगोन। दा बेफोरखौ फाननानै जोंनि ओनसोलनि रायजोफ्रा रांखान्थि भाबै जोङो लाब लानो हायो। नाथाय थासारिखौ मोजां लाखिनाया बयनिबो गोनां। जे थासारिखौ जों मोजां लाखिनो हायोब्ला जों गासैबो बिथिंनिफ्राय लाब जायो आरो जोंनि हारिमुखौ बेवहाय दिन्थिफुंनानै गुबुन मानसिफोरनो जोङो बेखौ फोरमायनो हायो। आरो एइबारनि जि हारिमु दिन्थिफुंनाय, बेवहाय गासैबो हारिजों लोगोसे जोंनि हारिनि माखासे गागि देंखोगिरिफोरखौबो हांख्रायनो थाखाय जों खावलायदों। दा आं सानदों बे हाबाफारिया सानथामनि जोबोद गाजा गोमजायै जाफुंसार जागोन। आङो बैसागोनि गाहाम हामलायनायखौ दुलाराय बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाजों लोगोसे गासैबो सुबुं माहारिनि थाखाय बावहरो। गोदान बोसोराव बयबो आलो गोजोनै संसार जानो हायो, बयनिबो न'खराव अनलायनाया थायो आरो बयनिबो गोसोनि साननाया जाफुंसार महर मोनो। बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज। नैबे खमलायनाय बादायलायनायखौ जुरिनानै होनो जुरि
Yeah.